बेंटल कलेज ने अर्गेनाइज बाबे बेंटल कलेज ने अर्गेनाइज खालामनायाव दिनैहाय जोंहा बेंटल कलेज UN कलेज आरो रनिकाटा कलेज बासुगाव बङाइगाव कलेज बे कलेजफोरनिफ्राय जोंहा नुजा डन बक्सआव जोंहा बे कलेजनिफ्राय गासिबो जोंहाबो नुजाफैनाय फरायसुला फरायसुलि नोंथांमोन डन बक्सनि कलेजनि स्टुडेन्टस गुबुन गुबुन कलेजनि स्टुडेन्टसफोरखौ लानानै बिथांमोना बेंटलाव मिटिं खालामदोंमोन। बेंटलाव मिटिं खालामनाय समाव जोङो नुबाय बिथांमोना मिटिंनि जे पेन्डेलनि जे लिरनाय मोनसे लिरनाय होबाय बिथांमोना मा मिटिं माने चिरां डिस्ट्रिक्ट इउथ मिटनो चिरां डिस्ट्रिक्टनि लाइमोनफोरजों लोगो हमलायनाय सोर मा लिरगोन बाहाय BTC सरकार होननानै लिरबाय। जोङो बुंबाय प्रशासनखौ MCC नांबाय थादों दा कुनु सरकारनि बाहाय आलासना जाया कारण जोंना दुर्बल नङा दिनैनि दिनाव लगे लगे SP निफ्राय DC निफ्राय मानसि फैनानै बिथांमोननि मिटिंखौ बेहाय बोखार फैजोबदों मिटिं जानो मोनाखै सोना दोनजोबो ना फेस ओंखायनो फेस मोखांखौ नायनो थाखाय नोंसोर लेखाखौनो फरायाबा बोरै नायनो नांगौ फेसबुकखौ नायो फेसबुकखौ सोर दरनो बेखौ मिथिया नङा होमबा